Sandia, Sonia. दै सोगोन. दिनैबो नुनो मोनगोन नोंथांमोना JCB सालायनाय. दिनै खादाजों जावनाय. Sandia, Sonia nang रोङा? Ya, jauh baik. Udah begini apa pakai speed ah? Speednya wide apa? Ya, be haku-haku kelamasin dong, Sandia ya. Mengalai webcam kelamdeng, hegar netakai. बेखौहाय बे जावनायखौ बारा इसेबां स्मार्ट गैथ'आ दिनैबो नुनो मोनबाय नोंथांमोना JCB बुरनाय भिडिअ दा सान्दिया नानिया सालायगासिनो दं आं गाखोगासिनो दं एरमारे सालायगासिनो दं दायो सान्दिया नानियानो ओहो आरो बिनि सायावहाय दिनै दख'ना गाननानै बक्सिं गेलेनाय बक्सिं
फिनिशिं नुनो मोनगोन नोंथांमोना JCB बायबायथ' आं लोगोफोर बहाय JCB ओहो mak này sebab cái đâu này đường chào bạn stop